Swithw NDFB release प्रमद बर' सारा मा फोरमायखो भुटाननिफ्राय गबोनाय माखासे एनडिएफबिफोर गबोदों प्रमद बर' सारनि नाजानायाव बे दावराव जागासिनो दायो बयबो बुंदों प्रमद बर' सारनि नाजानायाव थारैनो माबायदि नाजामारदोंमोन मा बेखौ नोंथांमोना प्रमद बर' सारनिफ्रायनो खुगानिफ्राय खोनानो हागोन बिनि सिगां सासे दहाय राकेश बसुमतारी मुंनि बुंहरदों एनिथिं एमजे प्रमद बर' मोजां खामानि मावनायखौ फोसाव जोलैनि हांगार लिरनाय स्पेलिंआ जाजोबासै ब्रादार नोंना एसे मोजां लिरबानो जाबाय दहायबो आं थेंक्स होदों एनडिएफबि जा एनडिएफबि नोंजोबा जा बा जिखुनुआनो जा बर'थ' गबोदोंथ' भुटाननिफ्राय बेखायनो प्रमद बर' सारखौ थेंक इउ आं दहायबो होदों दहायनि भिडिअ बै मोनसे चेनेलाव थानानै नायबा नुहैगोन जोबजासे नायबा जोंहाबो बासा बुसा गैया थेंक्स होनांगौ समाव होगोन जोङो नों बुंलायनांगौ दरखार गैया होखाबाय दहायनि भिडिअ नायथां नायाखैबा ओमफ्राय दा बेजों लोगोसे दिनै गोजोननि हान्थि सुरदों बोरैहाय बेखौबो देखायगोन बिटिआर गोजोन गोरोबथानि आरो नों बुंनो होदों दा जोलैनि हांगार प्रमद बर' सारखौ मोजां खामानि मावनायखौ फोसावगोन फोसावबायबो आरो फोसावबावगोन डिआर नाब्ला सार आरो गासैबो गयोब्ला मा फोसावनोल' खुलुमहैगोन गेरेन्टि बे भिडिअखौ हास'नानै ला नाब्ला सारमोन सेन्ट्रेल जेलनि गजोबोब्ला खुलुमहैगोन दिनै जोङो गासैबो मिथिगौ बुहुमनां गोजोन सान आरो बे बुहुमनां गोजोन सानजोंनो जोंनि बिटिआरआव बिटिसि सरकारनि जि बानजायनाय बे बानजायनायाव गोजोन सान हिसाबै बेखौ फालिनाय जादों आरो जोङो मिथिगौ दे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर मोनसे एकर्ड जानानै थाङो बे भारत सरकार आसाम सरकार आरो बै समनि दुलाराय बर'फोरनि जि माखासे बिग्रायारि हानजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे सान्थि सुक्ति बे जानानै थाङो आरो बेनिफ्राय जोङो नुनो मोनदों जे प्रमद बर'नि दैदेननाय जि बिटिआर आरो बिटिसि सरकार आथिखालाव जोङो मोनसे गोजोन थासारि जों बे बिटिआर ओनसोलाव मोननो हादों आरो नैबे बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकाराव मोनसे हेपिनेस मिशन होननाय मोनसे साबजेक्ट लानानै बेखौ नै बोसोर आगोलनिफ्राय खामानि मावबोबाय थादों आरो दिनै जोङो नुनो मोनदों जे बिटिआर ओनसोलाव जि मोनसे सान्थि परिबेस बे सान्थि परिबेसा जों मोननो हादों सान्थि परिबेस जों मोननो हानायनि थाखायनो दिनै बिटिआर ओनसोलाव बिभिन्न बिथिङाव जौगानायखौ जों नुनो मोनदों बेवहाय सुबुं सम्पद बिथिंखौनो होन बेवहाय माने सोलोंथाइ बिथिं बेवहाय माने जि सावस्रि बिथिं बे जौगाथाय बायदिसिना माने इनफ्रास्ट्राक्चार बिथिङावबो जौगानायखौ जों नुनो मोनदों आरो जोङो मिथिगौ दे सान्थि थायोब्ला जोङो बिभिन्न गुबुन बिथिङाव जोङो जौगानो हायो आरो बेनिखायनो दिनै नैबे बुहुमनां जि गोजोन सान बे गोजोन साननि गेजेरजों नैबे बिटिआर ओनसोलाव थानाय गासै रायजो राजा बे रायजो राजाया जाहाथे जोङो गोजोनै थानो हायो आरो फैबाय थानाय समाव जोङो बिटिआर ओनसोलखौ मोनसे जौगाखां ओनसोल हिसाबै गायसननो हायो नैबे मोनसे थांखि लानानै दिनै जों नैबे बुहुमनां जि सान्थि बा गोजोन सान बे गोजोन सानजों लोब्बा लानानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों दा दान्दिसे उनाव जोंनि चन्द्रपारायाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेवहाय नैबे गोजोन सानजों लोब्बा लाखिनानै बेवहाय हाबाफारि लाखिनाय जादों आरो बे हाबाफारियाव आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गुबुन भारतनि गुबुन आरो सा सानजा भारतनि गुबुन माने समाजारि बिथिङाव खामानि मावबोनाय गोजोन थासारिनि बिथिङाव खामानि मावबोनाय बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बेनि गेजेरजों जों नैबे बिटिआर ओनसोलाव जि मोनसे गोजोन थासारिनि जि मोनसे रादाब बे रादाबखौ जोङो मोननो हागोन दिनै इउनाइटेड नेसन्सनि फोसावनायाव वर्ल्ड पिस डे हिसाबै दुलाराय बुहुमावनो खुंफुंनाय जादों आरो बे तारिखखौ प्रति बोसोरावनो बे पिस डे हिसाबै मानिनाय जायो आरो बेजों सोमोन्दो लाखिनानै दिनै बिटिआर सरकाराबो बे सानखौ गोजोन सान हिसाबै खुंदों जिहेतु जों बिटिआर सरकारा बोसोरनैनि सिगाङावनो पिस मिशन हिसाबै लानानै जोंनि गेजेराव बे बिटिआर ओनसोलाव बोरैहाय गोजोन थासारि लाबोनो हायो गोजोन थासारि लाबोनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनो हायो बिनि थाखाय खामानि मावबोदों आरो बिनि थाखाय जों नाजाबोदों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे पिस डे माबायाव
वर्ल्ड पिस डे दिनाव जों बिटिआर सरकारबो पिस डे हिसाबै पालन खालामनानै दिनै गोजोन थासारिनि बाथ्रा रायजो राजाफोरनो फोसावनो थाखाय बुहुमनो फोसावनो थाखाय बे पिस रेलिखौ खालामनाय जादों आसा खालामदों जे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजा गुबुन गुबुन जातिनि रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय फैगोन बिटिआर सरकारनि फारसे जे बे सरकारा थारैनो गासै हारि हारिसाफोरनि थाखाय खामानि मावदों गासै हारि हारिसाफोरनि गेजेराव खौसेथियाव अनलायनाय लाबोनो थाखाय खामानि मावदों आरो गासै हारि हारिसाफोरनि जौगाथायनि थाखाय गासै हाबाफारिखौनो लादों आरो अब्लासो बिथांमोना जोंनि सायाव फोथायगोन बे सरकारनि सायाव फोथायगोन आरो अब्लासो जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैगोन आरो गोजोन थासारि फैयोबासो जों जौगानायनि खामानि मावनो हागोन Swithw NDFB ভাৰত আছিল যে ৰিলিজ কৰাটো আমি দেখিছোঁ মই খুব আনন্দিত হৈছোঁ যেতিয়াৰ পৰাই চিজফায়াৰ হৈছে যেতিয়াৰ পৰাই ট্ৰাইপাৰ্টাইট টক হৈছে সেই সময়ৰ পৰাই NDFB নেতৃত্ব কৈ আছিলে যে আমাৰ কিছুমান মানুহ ভূটানৰ জেলত আছে সেইসকলক আনিব লাগে আৰু সেই কথাটোক লৈ পেলাই তেখেতসকলৰ কৰ্তৃপক্ষৰ লগত আমি বাৰম্বাৰ আলোচনা কৰিছোঁ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াও মেছেজ পঠাইছে ভাৰত চৰকাৰকো আমি জনাইছোঁ তেনেকৈ আলোচনা কৰি কৰি যোৱাকালি তেখেতসকলে এই 6জন NDFBৰ লগত ডাইৰেক্ট ইনডাইৰেক্ট জড়িত থকা তেখেতসকলৰ যিখিনি মেম্বাৰ তেখেতসকলক যোৱাকালি গধূলি ৰিলিজ কৰিছে আৰু তেখেতসকলক আমি লৈ আহিছোঁ আৰু এতিয়া অসমৰ আমাৰ DGP ডাঙৰীয়া অসম চৰকাৰৰ পুলিচ বিভাগ SB বিভাগ তেখেতসকলৰ কিবা কেছ আছে নেকি কি আছে কি নাই বাকি প্ৰক্ৰিয়াটো তেখেতসকলে কৰিব কিন্তু অসমত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিটো এটা কাম চলি আছে ইয়াৰ আৰু ডাঙৰ এটা সফল বুলি আমি ক'ব লাগিব আৰু তেখেতসকলে আজি ভালকৈ ঘূৰি আহি নিজৰ পৰিয়ালৰ লগত থাকিব পাৰিব এইটো আমাৰ কাৰণে এটা সুখবৰ তেখেতসকলৰ জীৱনটো মংগল হওক অনাগত দিনত নিজৰ মাতৃৰ লগত নিজৰ পৰিয়ালৰ লগত ভালভাৱে থাকি পেলাই তেখেতসকলে যাতে ঘৰখন আগবঢ়াই নিয়াৰ লগতে সমাজখনতো ভালকৈ কাম কৰিব পাৰে সেইটো মই কামনা কৰিছোঁ নেপালত এজন আছে তেখেতৰ কেছ চলি আছে আমাৰ মাজতে বিধায়ক লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়া আমাৰ MCLA মাধৱ চেত্ৰী ডাঙৰীয়া নেপালত গৈ পেলাই লগ কৰি আহিছে তেখেতৰ কেছ চলি আছে আৰু নৰ্মেল যিটো প্ৰক্ৰিয়া চলি আছে এই প্ৰক্ৰিয়াৰ দ্বাৰাই কম দিনৰ ভিতৰত তেখেতে ৰিলিজ হ'ব বুলি আমি গম পাইছোঁ ৰিচেণ্টলি আমি আলোচনা কৰা ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰৰ লগত যেতিয়া ৰিভিউ এই সময়ত যিমান NIA CBI কেছ এইটো শেষ হ'ব লাগে ইয়াৰ বিষয়ে আলোচনা কৰা আমি দেশখন চলাবলৈ আমাৰ কিছুমান পিলাৰ আছে য'ত জুডিচিয়াৰীটো এটা ডাঙৰ পিলাৰ এক্সিকিউটিভটো এটা ডাঙৰ পিলাৰ চ' এক্সিকিউটিভ ডিচিশ্যনবিলাক কেতিয়াবা মানে জুডিচিয়াৰী সেইটো তেখেতসকলে চায় আৰু যিটো NDFBৰ কেছ আছিলে সেইটো কিছুমান কেছ আগতে কনভিক্টেড কেছো আছিলে গতিকে একবাৰ কনভিক্ট হোৱাৰ পিছত ইয়াৰ প্ৰক্ৰিয়াটো বহুতখিনি দীঘলীয়া হয় বা কঠিন হয় তথাপিতো প্ৰচেষ্টা চলাই থকা হৈছে যিবিলাক নন হাইনিয়াছ ক্ৰাইম ইতিমধ্যে সেই কেছবিলাক উইথড্ৰ কৰা হ'ল হাইনিয়াছ ক্ৰাইমৰ ভিতৰতো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে যে যিবিলাক নেচাৰটো চাই পেলাই উইথড্ৰ কৰিব পাৰে এইখিনি উইথড্ৰ কৰিব লাগে আৰু যিখিনি NIA কেছ আছে এই কেছবিলাক লাহে লাহেকৈ শেষ কৰাৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই এটা ডাঙৰ পদক্ষেপ লৈছে আৰু সেই পদক্ষেপটোৰ দ্বাৰাই সকলো জেলৰ সমস্যাবিলাক সমাধান হ'ব বুলি মই আশা কৰিছোঁ